न'नि संनाय खावनाय जानाय जानाय लोंनाय लोंनाय आरिनि आरि गासैबो फोरबो गासैबो हा बरबा हाबा फख्रिफोराव हाबा हुखाफोराव अनसायनि बिमा खखरखौ अनसायनि बिमाखौ बिब' थै बिबथै बिमादै आरो बिमा नैखोनैयाव बखरबो बिमानैयाबो हेफाजाब होयो। बिसोरो न'आव संनाय खावनाय संनाय खावनायनि थाखाय बननि अरदाब जों बननि अरदाबजों लोगोसे गेलेयो लोगोसे गेसनि अरदाबो अरदाबो बाहायो। बयबो जयै मैजायाव जनानै फिथलायनि थोरसि खुरै ओंखाम ओंख्रि जायो। दे जानो लोगोफोर नै लेखा फोरोंगासिनो दं आं दायो। हारसिंबा फरायनो नागिरा, एसेबां रोंजोबाखै नालाय हायैफोरखौ आङो फोरोंफानांगौ जायो आरो। स्कुलावबो बेबायदिनो जोंथ' मोनथिखायो एल पि स्कुलनि कन्डिसना मास्टार सासे बा सानैल' थायो नालाय, बेवहाय माखासे साबजेक्टफोरखौ फोरोंजोबनो हाया, जि मोनसे मोननै दिनाव मोनसे गाहामल' हायो नालाय, दा ओंखायनो बांसिन खस्थ' खालामनानै न'आव फोरोंनांगौ जायो नालाय, नङाबा क्लासखौल' आसा खालामबाय थायोबा गथ'फ्रा जाया आरो। दा बेखायनो आङो नै हराव डिउटि खालामफायो, ओमफ्राय माखासेखौ टिउसनबो होबाय। आंबो मालाबा मालाबा सोलाबा नालाय फोरोंनो, मेंनायजों जाबजों बानानै फोरोंनो हाया नालाय, दा बेखायनो आङो टिउसनबो लगायदेरदों। दा नै मोना समावहायथ' रावबो टिउसन होनाय जायासै नालाय, रावबो फोरोंनाय जाला, आंनो फोरोंनांगौ जायो। मालाबा बिमाया फोरोङो, दा बेबायदिनो फोरोंनांगौ जायो आरो। दा गथ'आ एसे माबा आं फोरोंनो मोनथारैखाय बारा मोजां जायासै नालाय, दा ओंखायनो सम दिहुननानै आङो दसे दसेबाबो मोनायाव फोरोङो आरो। गाव हारसिं फरायनो नागिरा थारमाने गथ'फ्रा, रायनांगौबो बुनांगौबो जायो, हायैफोरखौबो फोरोंनांगौ जायो। दा सिगांनियाबा ओरैबायदि जायोमोन थारमाने हायाबानो मुस्किल दङमोन, हायाबानो बुजायोमोन, स्केलजों नङाबा माबा लावथिजों बुजायोमोन। गाबोन बेखौ फरायनानै फै, उमुखखौ फरायनानै फै, बेखौ हायाबा लावथि मोनगोन होनबाथाय मोनमारखाबायबो आरो। ओंखायनो गोदोनिया फरायनानै थांनांगौ जायोमोन नालाय, दानिया बेबायदि बुनो मोनला, आयेनानो गैला नालाय, बिदि बुनोबो मोनला। आरो जाय गथ'आ हाया बियो फेल जानानैबो थायोमोन नालाय, फेल जानानैनो बियो बारखोलांनो हानाय नङामोन आरो, बेयावनो थाबथाबाय थायोमोन। दा बेवहाय फरायनांगौ बायद' जाथारोमोन। आरो गोरोंबो जायोमोन सिगांनि समाव। दानिया खिन्थु बेबायदि नियम गैयैखाय हाबाबो हायाबाबो पास खालामनांगौखाय दा गथ'फ्रा बिराद दुरबल जालांबाय आरो। दा बेखायनो आङो न'आव माने फोरोंबाय, माने स्कुलाव बिदिनो मा होनगोन बेखौ, स्कुलावबोथ' फरायजोबनो हाला नालाय बिसोरो रोंजोबैफोरखौ दा माबाबाय आरो आं न'आव फोरोंदों। दा बेखिनियानोसै लोगोफोर, आं दायो लेखा फोरोंनाया माने दसे रेस्ट लाथ'बाय। या।